Gay kok sablay norok nugui mana tini jauh jaga kebang ma tamjagnai manui thungjagnai manui subjagnai manui oborok bagnani bagai date khailai mang tini se jora khapisiu tini yo chikonsa pandari bisingtui norok no jaga o instrument bagnai pandari borong gonang sabapati Ciri Sumili Sabjunni borong-borong chairman ini Dabinoy Teo Pandaw Faisal Pajak sini borong-borong Yem Sar Robindra Deborma Tonggo Chungwai Cini Amsa ini Hezamara Sabjunni chairman borong-borong Poritus Deborma bo Tongbayo Cini Dofani Bagi Hodani Bagi Samu Klaitongnai Cini Takung Birmol Bai Sibanjoli Nires Cini Dodol Lensi Chairman Olinda Burma Tongo Cini Wejunni Bermunang Zedi Syahib Teo Subilibility Hezamara Sabjunni Horogui Sabjunal Official Teo Pandaw Faisok Pajak Cini O Simna Amcani Joto Rangsak Takhu Bukurogno Ani Kaksang Mate Hamza Mungyafaro Tiada selain okra rok do jotono no kulumung yafaroi ang nordi besikanggo kok thaisa thaini naregnai tini जों जगाव जे मानै रक बागजानाय ओ जगाव जों खाम दंखला कीर्तन ते तिनि सेलाय मेसिन केसिउ फुटबल ते तिनि चुराय रक बफायजागो जागो बरनि बागै फुटबल सुस रक ते कगजागनाय मानै बादुखुं अमरक बसुं तुबजाक के जों वानसुमानि जे जों तिनियाव जागाव कक सिमि खोनालायावै रोजामुं तुब रक तुबलाखांकै जाखामोहनि किन्तु नाय नायनि जों जागाव वानसुका जे आबनि सिलाय जेहेतु दिबर प्रग्राम बा ओंखाय जों जतबायनो मिलिलायै आसुगलायै जे दिबरनि माइ सालायखैसो जावा नैनि गाबोन बागैनो दिनियाव जागाव नरनि बागै जों इएम साहेब बाय मिलिलायै अ दिबरनि माइ फातिसा तानानि बागै नरनि बागै आयोजन खालायखा जतन कयनाय माइ चायावै केवता थानि मानै मानै याकुलबो जों मानै बागबाय मानै याकुल जों जतन अर एकलगे जों जतन थानसाखाय आसुगै सालायनाय माइ रक्सा लायखांखाय जों सम्पर्कबो गाहाम फायो बे तिनि अ मानै जों जे बागना थाङै दङ अ जागाव जों कुनु कालार बतामो पार्टी खाय बतामो धर्म खाय आबनो जों वानसुयावैनो बोखा कुवार बाय खाय जों तिनियाव जागाव चार्च मन्दिर जे नांमानि जों तिनियाव बागखा अथवा बागनाय बे जों वानसुगो सिनि आमसेनि लुकुरगो बेन पार्टी तैफानुंथुं कीर्तन तैफानुंथुं सिनि स्रायक थुंमुंनि बिसिं तैफानुंथुं जों निजिनि याकुंबाय बाचानानि जों किसि साफानो जों उपार्जन खालायनानै आ नाहार बुंनो वानसुगिबो जों किनिनि अ डिस्ट्रिब्यूशन प्रोग्राम बे शुद्ध अबहाय मानै खनै बागदानि सिमिचिनि नाहार बुंया सिनि बरं गोनां इएम अलरेडि सावै थांखा आबनो कारिबो जों गोबांमा सिनि एमएलए एकेबा एमडिसि फानबाय मन्दिरक ताङैरियो मन्दिरनि सिरिरक ताङैरियो लामारक खलायरियो अबतो तंगनो ते जात्रि सेद्रक खलायरियो अबतो तंगनो बे मिया अ जागा लामप्रा हातियो सिनि बरंगना एमबिसि नि फानबाय अलरेडी कैसा कीर्तन खलायजानि जागा आमो जों मिया अ जागा उद्बोधन खलायनायखा गावमा हायनो गोबां मानसिनि सरस्वती रग दुर्गा मन्दिरक जों खलायलायो जों थिनांगौ तेबो चिनि चार्ज संगबो जों तांनानि बाक्सा हाबदान जाक जोंनो एप्लिकेशन रिजार्भ दङ आबरकनोबो जों खलायनानै बागै चाइटकनाय अबयस्यै चाइटकनाय गितिनि जों चिनि नाहार शुद्ध जों मानै इन्स्ट्रुमेन्ट बाखा ते जों चिनि आमसायनो लामा डेभलपमेन्ट खलायखा चिनि आमसाय जों स्कुल खलायखा लामा खलाय दङ ते बोसोरगांनि साल' चिनि तेबो नाहार दंनाय शुद्ध अमसिमिया गोबांमा गामियाव जे दैमायाङै दंबाय मारो 90% पारा न ताबो दै माने विशेष खायै जों
sini hafayo tongai rok ni bagai sing bises kai wan sukjak aboni bagai no sing je ta sing sini borom gran yen samani a kami rok ta joto jaga no tei man to jeta sing laithangnai sal rok boro wan sugi maya je nogo sing tei manano hini কিন্তু তিনি যত জায়গাও না তৈ মানানোর দিকে থাকি তো তৈ মানিব তো কয়েকটা পাড়া তংখ যে পাড়ার তাও তৈ মান থেকে যে কারণ দঙাবো চিনি তেন তৈখর নবীন চৌধুরী পাড়াও তৈ মানকাবো जों थाइमानो কারণ আবো ইনোভেটিভ সিস্টেম খাই পাইপলাইন বাই খাইমাবলা গা আ সেম লামাও ন তাবো পিডব্লিউডি নি পিস নি লামা খাই দङ যেটা রতনপুর পাইনাই চিনি বরং গোনাं ইএম সামানি গা আ লামা চলিমান বাগে আ পাইব বেবা উঠগিনা সুইগা তুইনি প্রেসার যেহেতু 10 গরে নে হাতাই রক কম চুকিয়া কা আ জাগাও जों তুই রহরনানি কে প্লাস্টিক নি পাইপ রক ফাটে উই থাঙ্গো আবন বাগে আর জিআই পাইপ থেপান বাগে তাও গ্রেডি খাইতবো গে জিআই পাইপ বাইকে নক জরা जों পেন্টি খরনি বরব তুই মানাই মাননাই কা আবন চিনি নাহারমু তুই কারেন্ট লামা অমহাই বেনিফিশিয়ারি অমতো কন্টিনিউ রিউইনো থাঙ্গাই কিন্তু নরনো आं सानानि मुसुमानि के जों पुरा से yok सानानि yok sama manani musum Chini bubagra ni leadership जों yok sama manani musum o hawo chini political power जों manani musum tini বিধানসভা 60টা সিট ni bishi Sini matro kurita sit sini tiprasani bagi khatija kurita keplai ngabai sing political power sini thani gerei democratic country গণতন্ত্র desho je সংখ্যা गोबां bono rule khaye tini sini tiprahao sini yago power gerika hoyto sing factor ngi mano Chini bubagra tahu saya tunggu. Jeng kurita si timpano. Jeng jadi tansa tunggu mangkangkai. Chini mantai jeng obosyi no manai. Piaba. Jeng tamunu chini ti prasara hukai. Besirbag no jeng gorib ongsho ni borok. Rang puisa ni bial tunggu chini thani. Hoito baksa poriwi চাকরি কতর মানই ডক্টর ইঞ্জিনিয়ার এডভোকেট হাকিম অমাহাই কতর মানে পোস্ট চাকরি খাই তিনি আগরতলাও 3 চালা 4 তালা নক তাঙই দঙই মানানো আবো কিছু সংখ্যক চিনি কামিও যদি 20-25 ফ্যামিলি দখায় আর 20-25 ফ্যামিলি বিশেষ মাত্র 2-3 ফ্যামিলি অমাহাই जों नुगो আগরতলা হাই যাগো তাবো চিনি তিপ্রাসা कम से कम 1 লক্ষ কাছাকাছি তো যে কোনো ভাবে উপার্জন খাইয়ে ইনকাম খাইয়ে নিবিনি নুফুংসা লগৈ হয়তো আগরতলাও বাক্সা সেটেলনি থানায় আমতে হাইসিং বড় রোগ নুগৈতো ওকে তিনি ত্রিপুরা হাও যেভাবে নরজাগৈ দङ যেভাবে থংজাগৈ দङ আবো जों গামিও যারা তঙৈ তঙাই রক আবো जों যত বুঝিয়া কিন্তু जों जे ताबो मिनिस्ट्री ओ हाबजा जों तिप्रामो थानि एमएलए गै बुबाग्रानि नाहार मुंबाई बुबाग्रानि वानसु मुंबाई नरकनि आशीर्वाद बाय जों तिनि एमएलए मानि आगलो बुबाग्रा मिनिस्टार सनामगा एमएलए नि बिसिङो 13 जन एमएलए नि बिसिङो सिमनानि एमएलए नबो तिनि मिनिस्टार सनाम के मिनिस्टार ना सिमिना चिनि नाहार मुंया बुबाग्रानि नाहारबो मिनिस्टार सनामनानिया बुबाग्रानि मेन नाहार बुंगे ओ हानि बसारक न जों बाहायके मोथांनानि आवसिनि बुबाग्रानि नाहार जों लाइथांनाय सालाबो नुखा जेफ्रु कांग्रेसनि आमालावबो नुखा सीपीएम नि आमालावबो नुखा ताबु बीजेपी नि आमालावबो नुगै दङ जे तिप्रासा मन्त्रि इनफार कुनु खालायमेया तिप्रासानि बागै सराय के आबोनि बागै न मन्त्रि एमएलए आबो कतर्क गियान कतर्क अहानि बसारक न बाहायके मोथांनानि आबो सिनि बुबाग्रानि मेन नाहार ताबुको उलबो जों नुगै दङ चिनि बरक जेहेतु गरीब
চিনি বড় যেহেতু কামিও তংজানাই রক রাং পয়সানি বিয়া আবুনি বাগৈ যে রাজনৈতিক জাতীয় রাজনৈতিক বদলক जोंनो थुंतकजागौ बाहागै थुंतकजाक जों कुलक yang तमनि जराव नि नुखुगो फायै ननो 5-10 हाजार निमा बायनो नों बिनि दिगे थाङै फायो ननो वाक टक पुन रिमा बायनो जों थानसा तङै माया लामा फेरि दां जों जे फेरनाय बो बायदोवैनो फेरो कारण बिनि थारि रां पैसानि आसिका अभाब ओ अभाबनि बागैनो जों दिनै डिवाइड ओइ दङ माने खागजागै दङ आबनि बागैनो बुबाग्रा मुसुं जागो त्रिपुरा सारावनो गोनां खालायनानै जों नायनायदि सारा पृथ्वीआव जे देश जतन सिलाय गोनां आ देश कुनु दिनै जुद्ध गैया दिनै दुबाइ आरब कान्ट्रि आं बुबाग्रा बाय थाङै नायै फायगा माने बुबाग्रा जोंनो देश खुनुमानि कारण आमनो जे देशो गोनां गोबां जे देशो 100% गोनां आ देशो कुनु गुंडुगुल बंगिया कुनु क्राइम बंगिया बुबो बुलाया बावा वालाया खाजा फै बंगै थांगिया आं नुखा दुबाइयाव जिरो क्राइम माने जोंथ' चिनि त्रिपुरायावथ' दिनो कयटा क्राइम मुगितो चिनि भारतबर्ष दिनो कयटा क्राइम मुगितो जों नुगितो ताङै कारण चिनि थानि अभाब जों खरकसा बायते खरकसा वालालायो अभाबनि बागैनो किन्तु दुबाइ हाय कान्ट्रि दुबाइ हाय देश रगो खरकसा बाय खरकसा केबो वालाया ताङै बर जत्तुसे कोटि कोटिनि मालिक मानसि गाय तामनि बागै वालायनोबा त्रिपुरायाव जों दिनै जे हलो तंनाय र जों अर थानि जतनि यागनो 10 कोटि रां तंखांगाय जों दिनै केनेके केबो वालायनानै कक सालायग्ला खामो जों दिन ताङै वालायतंबा ताङै कक बांलायबा ताङै खरकसा बाय खरकसा कक मिलिलायांबा कारण आमनो जों गरि जों गरै दिनै एडिसिओ चिनि त्रिपुरा थानि अथॉरिटी बाय सीएम ईएम एमडीसी तंगो किन्तु चिनि थानि प्रत्येक बছরनि बाजेट से मात्र 600 कोटी टाका त्रिपुरा राज्य जेटा स्टेट गवर्नमेंट बिनि बाजेट उंगै तंगैका 27000 कोटी टाका तब ताकलाय चिनि त्रिपुरानि त्रिपुरासारक थानसा तमाबाय नरक बेबाक जोंनो आशीर्बाद खायबाय अ थानसानि बिसिंकै एकर्ड उमानिबाय ताबुक एडिसिनि बाजेट ताकलाय तब 1800 कोटी खलाय रहरका आपातत जों आशा खायो जे केंद्र सरकार ते राज्य सरकार जोंनो फायनाय सालो चिनि एडिसि हापांनो बेतन रिनारकनि अभाब लेता खलाय दं आबो जों वानसुगो आशा खायो चिनि एकर्ड जुदि साइन ओंगै थांगालकाय जोंनो डाइरेक्ट फंडिंग रक रां रहनानि व्यवस्था खलायकालकाय जों चिनि त्रिपुरा सारक तेकिसा चिनि पकेटो रां फायनाय रां फायकालकाय तामुंनाय जों मटामटी चिनि बोसारनो परिनानि शिक्षित खलायनानि बागै जोंबो स्कुल काहाम काहाम रग परिनि माननाय जों जेबाबे ताबुक त्रिपुरायाव नुगै दङ जे चिनि बुबाग्रानि बिसिंकै अ थानसानि मारिनो जों तेबो कलक खायथलांनानै जों जाते केबो जों लुबो खलायै जों अरय परय इयातेके सामन खलायनानि बागै चिनि बुबाग्रा ताबुक कबुगै दङ ताबुको चिनि बुबाग्रा हानि बागै एडिसि एरियानो जोंनो लैंडनि अधिकार हा बागाननि अधिकार एडिसि हापांनो रेडी इनि एकर्ड साइन खायजाक दङ ताकरो बुकुरो आबनो जों बुजिना नांनाय बुबाग्रा साइटो बिनि तो हानि कुनु दरकार ना गया बिनि आगरतला हाई एरियाव म्युनिसिपालिटी एरियाव 30-40 कानि जागा दङ बुबाग्रानि बिनि हानि ताम दरकार शिलंग मेघालय महाराजा बीर विक्रम बिनि थागु बिनि दादु पाइकलांमा जागार प्राय 40 থেকে 42 कानि दङ आरो से कलकाता दङ 16-17 कानि एकदम पूरा सिटी कचार टाउन कचार इको बआबो साव आरे आंनि तामै जागानि का दरकार नांबा आं जागानि बागै अर लराय खाय दं बुबाग्रानि वानसुम मोनो आंनि तो जागा साफिसियेंट दङ आं तङै थानानै तावै थानानै आंनि जागानि कुनो अभाब गरै किन्तु जागानि अभाब साबदिबा निनि आनि
tini o holo tongnai rok jara okra sakra phaija ang norono sungnani muchu je nini nok thai nung je tabu tongui tongmani nok o nok ni kagos ni thani to tong phunu ge mano cinti prasan thani keboni thani kre অথচ जों सावि दङ मआनि हने या अमु हायब्ले जे तिप्रासा एरिया वखाय तहसिल ऑफिस ग्रै आमति याब्ले तिप्रासा एरिया वो तहसिल ऑफिस दङ चिनि चांदपुर तहसिल ऑफिस दङ सानखला तहसिल ऑफिस दङ ब्रह्म जागा चिनि हेजामारा तहसिल ऑफिस दङ खरग गुसु थां तहसिल ऑफिस निजिनि जागानि कागज नामनानि बागै केव थांगिया मोहनपुरनि तहसिल ऑफिसआव जों थांखांखो वानाव बंनि तहसिल ऑफिसआव अंके सालब्रुम बरफ से तागियो तांगै बरफ जागानि कागज नामनानि मुसुं जागो जागानि जिनि बान्ता खालायनानि मुसुं आनि दादुनि जागा आनि बाबुनि बुमुगि सेंगियाखौ आनि बुमुगि बुफ्रुंनाय कलेजाव परिफुरन सिमि अकनो आं साबां तिनि ani boyos bo sisulis kasa purchung college poryo aprun chimi samang tv o doordarshan program kai sawo awareness program kai sawo college ni program kai sawo kami o legal awareness camp ain sochetonota shibir khlai sawo sainai le kintu khoro busile khlaiba amose main important ke tini o jago chungjara phainero chung to oro kebo parani simi himoi phaya except ok gana chini Surendranagar bayo Boygontupur bisini bade tete bebad musun hoito gari hoito bike hoito auto jesabe chung malkhung bai phayo haisu ani tini ani bike ni kagos ka ani yago tongi o chung khwaisomni police kasodi nono bike kasodi ei bike ni registration phungde nge chung pogen ni kari phunu mano iko ani registration tongo जे मालखुंनि दाम मात्र 1 लाख 1.5 लाख नन चिनि बाइक मालखुंनि दाम आमनिके जों रेजिस्ट्रेशन दङ जे रेजिस्ट्रेशन जे मालखुं जोंनो सारा जीवन लगेरिया जे मालखुं 10-15 বছর পরে खाने जों खिबै मारो नस्तङै ब इन्जिननि मानैबा आबो नस्तङै न किन्तु जे मानै जोंनो माने थैया सा जरतै लगेरि थानाय अ हा जों जे तंगै तंगाने नक थाय आं तंगो आनि बुसा तंनाय आनि बुसुक तंनाय आनि बुसुकनि बुसुक तंनाय आबनिखाय जों रेजिस्ट्रेशन देखायके रै चिनि वान सुमुंबाय बुइनि वान सुमुं जों नाय जों ब जागा दं बरफ ब जागाव दं आंखाय अखम सावो आं कलेजाव परिफुरनसिमि जों जे ताबुक पजिशन खरै दे बुइबाय फकक जागा हिनो बुइबाय गुपरा साप्रा खलाय जागो हिनो बुइबाय नर जागो हिनो खिब जागो हिनो जों जे खलाय जा तंमानि आबो चिनि चरित्रनि बागै जों खलाय जागो बुइनि दुसियार चिनि से दुस चिनि जों निजिनि तंखायनि कागज से ताउ रेजिस्ट्रेशन खलाय जायको अथवा ओ बाइक गारि निखाय जों रेजिस्ट्रेशन खायाखै नगद जों जे नकनि रेजिस्ट्रेशन सेक्रे आ नगद जों आलमारियाव खाथिवि दङ चिनि भविष्यत चिनि फ्यूचर तामुंनाय चिनि बुसाबुतै चिनि बुसुरगनि अवस्था बाहायनाय आबनो जों वान सुंनानि बान्दा दाखुरो बुकुरो अ हा नो रेजिस्ट्रेशन खायना बागैनो चिनि बुबाग्रा एकर्डो जों 1 नम्बर तनियो दाखुरो बुकुरो 1 नम्बर जाते एडीसी अथॉरिटी थानियो चिनि हानि रेजिस्ट्रेशन खायजानि आप हाम जोंनो मारिनाय आबनो चिनिनो जों बुजिलिया tini kamiyo o member bai ang chairman mini laiya bo kubuni party se khayo ang kubuni party khayo bini dormo bai ani dormo mililia ini जों khiblai tongkhangkai जों bo somoyo thansangnai जों bo somoyo muthangjaknai bubagra sobsomone saw khoroksa bai khoroksa जों kisisa jorane bai bare जों thansa tongmai ba बुबाग्रा साहेबले खरसाबाय खरसाना कायजागलाय दिहिनै बनि जीवानो हिनि साव नरम कायजागलाय दिहिनि साया सुदु किसिसा नायसिङै सह्य खायै जों थानसा तंलायनानै सेचिनि अधिकार मानानि बागै नि सायतंले
ও ধৈর্য চিনি থানিবা তামনিবা গে আছে গরিংখা আং ওয়াসো মানাসু হাই যতনি ক্ষেত্রে আম তো ইয়া গোबांमा दङ চিনি बिसिंगो ধৈর্য गोनां न नायसिङै दङ उदाहरण आं सानां जचिनि काका एमडीसी बो 88 नि सिमि 93 जरा बिनि पिरियड बो एमएलए खलायला आबुनि परे माने खाइमां बबो थांगोन कमले गुबुन पार्टियो बबो तो सीपीएम फाइदि नि थांगोन गुबुन कांग्रेस फाइदि के थांगोन गुबुन किंतु बो या करियबले 28 বছরনি পরে তিনি এমডিসি 28 বছরনি পরে কেবল আমসকে সহ্য খালাইতো মানো মানিয়া যে বড় সহ্য খালাইতো মানো যে বড় নিখানি ধৈর্য দङ বো সালসা সাকসেস নাই ন ফিয়াবা আজাগাও निजिनि प्रति বিশ্বাস दंना नांनाय बुइनो বিশ্বাস खायाबानो नों बाय थां साक साकले नों বিশ্বাস खायना नांनाय जे इ मानो जों जुदि चेष्टा खायखाय जों मानो आपको जों বিশ্বাস खायना नांनाय बयतो खायना नांनाय ते कायसे जतन सलाय इम्पोर्टेंट हुके अब जों बाइबल लोगो सब समय नुगो नों निनि सागो बुइनो ক্ষমা খাইনাनै एखेबारे नाकारनानै ক্ষমতা दंना नांनाय नाकारै माने हंकाय इगु प्रब्लेम बबाय आं जीवनो गथालाय माने हंकाय आव तें लालिया आंले आंनो बिसे गांगो बासाय सावै दं आनि जेसु शत्रुनो फाना आनि गाना तुइरि फायदि आं बै तुइरि फायदि आं बबाय एक मास दं माने बबाय हाय आं बन्दु काहाम ते बआनो माने आसिका हामजाना अम हायके आं तंगै माने तामनि शत्रु दुनियाव जों आसाय फाइमा आसुनो आसाय रिनायबो बुइनो जोंनो बुमुं फारिनायबो बुइनो जोंनो फरायनायबो बुइनो जोंनो फोरोंनायबो कलेजाव स्कुलाव फोरोंनायबो बुइनो साख्रि रिनायबो बुइनो जोंनो बेतन रिनायबो बुइनो थुइका हंगाय बालैख्लांनायबो बुइनो संनायबो बुइनो बे तामासो जोंरो अहंकार बा तामनि अहंकार हिनो जोंगो जागा हामजागदि गुबुयखाय हामजागदि हायसि आं बुबाग्रा साव दिप्रासानि बागै थैयासा बो सामं खायनाय हिनि साइतो बुबाग्रा थिंकि जों बहाय बहाय लिडार न मानै करल जों दाबो बो खासिया कोंगाय जों बो जरा खासि सिराय छाला ताबो जों बुबाग्रा न सेजाव गोबां बर' कक साइतो जे बुबाग्रा निजिनि आसर सम्पद याकारै जोंनो सुबानानि बागै त्रिपुरा फायफायै काप काबै कक साइतो खबले बुइबाय ताबो बुइनि दफारबाय पत्रिकाराव गोबां कक हामिया सैजागो थकाय बुबाग्रा चाला तिप्रा सरल थकायका ग्रेटार तिप्रालेनि कक साका ताबो बर' हिन साइतंले सुंनुक तंले जितेन चौधरी सुंनि बंनि कग्रक सुंनुक तंले तिप्रालेन ग्रेटार तिप्रालेन सानमाले कय बছर खाबा 2021 नि परेसे बुबाग्रा 19 जन एमडीसी श्रामानि परेसे तिप्रा मथा फाइसे जों किसा लराय खायले गबले 4-5 বছর থেকে आं जितेन चौधरी नो अमनो प्रत्येकटा मीटिंग नो प्रत्येकटा डायलॉग के आं अकगनो मासंग जितेन चौधरी संग सीपीएम आसायखा 1917 सालनि सिमि ताबुक सुन्दरा सीपीएम नि दाबितामो समाजबाद गां बरनो सुनानि दङ नरो 100 বছর লাগি थाका ताबुक बनरो समाजबाद तुबुइ देमानखा जों आकक संगले तुबुइ देमानखा सीपीएम नि आमसु বছর দশরথ দেব থেকে আরম্ভ নিপেন চক্রবর্তী থেকে আরম্ভ খাই মানিক সরকার সব 20 বছর মুখ্যমন্ত্রী চালাখা এক নাগারে সমাজবাদ তুই যেমন কা সুন্দরন সিংকাই সুন্দর 5 বছর সে লড়াই খাইবো বুবাগ্রানি নেতৃত্বে 5 বছর বাই সংগ্রেটা টিপলেন কারি বিয়াং থাকা তারই তুইয়া তাই প্রাসরণ থকায় হিন সাইতংকো বুবাগ্রা তমানি বাগৈন তিনি त्रिपुरा हाव एडीसीओ 19 जन एमडीसी नामका 13 जन एमएलए नामका विधानसभा कुनु राजनैतिक बदल रिजनल पार्टी खाई ताबुक सुजरते आमसे नाम नमानखा माइया अब शुधुमात्र पसिबल सिनि बुबाग्रा तमनि बागै ते नंनि आशीर्वाद तमनि बागै नंनि आशीर्वाद तेमु नांगौ ताम आशीर्वाद बुबाग्राना थांगै रां पैसा सुबानानिया शुद्ध निजरा हामजागलाई तंगै थानसाखाय तंगि आबो सेति बुबाग्रानि आपिल आबो से बुबाग्रानि कयमुं
कयमुनो नों आं रखामा खायनाय चिनि BCY सामुंथांखानि ब्लक कमिटि सामुंथांखानि रिजनल कमिटि सामुंथांखानि गोबां प्रब्लेम खायनाय प्रब्लेम करी आपते है कौन राजनीतिक बदल करी है बीजेपी के प्रॉब्लम करी है जाए CPM के प्रॉब्लम करी है जाए कांग्रेस के प्रॉब्लम करी है जाए जो तो राजनीतिक बदल प्रॉब्लम तंगो किंतु बुबाग्रानी जो तिप्रामो था पार्टी अब पार्टिया अब कैसा तिप्रासारनो मुथांनानी कैसा मूवमेंट से तिप्रासारनो मुथांनानी बागे कैसा ऑर्गेनाइजेशन खामानी से आपनो सिदिनो जों बुजिलाया गाय दाबुगो बिनि चालकमानि जायाखौ बिनि अंते हामियाखौ अमनो सालाय जों जुदि कक बांलाय तखांखाय जों ब जराव थांसांनाय साला दिनि नरनो जतनो नां गयनानै मुजुगो जे फाइदि जों तो अमहाय मानैयो फाइनाय साला तेबो बांनाय आमन बागे तावानदि अमतै हाय मानै बागनाय तेबो डेभलपमेन्ट लो तेबो खायनाय साख्रि रखलांखाय साख्रि रखबो जों हिसाब निसा अबश्य रिनाय किन्तु ताबुकनि जे मर्डान जुगो जतनो परीक्षा सारा कोनो चाकरी गैया अब जों जतनो सायमान आउन बागे चिनि बरं गोनां इएम जे साइतमनि जे TCS पानुथुं TPS पानुथुं जे कोनो पंचायत एक्सटेंशन ऑफिसर चाकरी पानुथुं ICDS नि सुपारवाइजर पानुथुं TPS सिटी अब चाकरी तलांगै दङ जारा काहाम के फरेनार ताबुओ चाकरी मानै दङ कोनो नेता न रमनानि नांगिया गाबो चिनि आमसेनि सेरायराव मसुम महायके मा फोरनाय चिनि ओरा चिनि दापारेन फाइजा ब चिनि सेरायराव न तुयै स्किलनि बिसिंतै फुटबल क्रिकेट थुंनि बिसिंतै बसिकांगो तलांनानि बागै बबो साइतो गइतो के बनो सुमानानि बागै जों अबश्य रेडि नादि चिनि सेरायराव बरसे चिनि थिनां जों सुदु राजनीतिनि बागै सेवान सुगिया राजनीति खायमानि लगे लगे चिनि थिनां तिनि भबिष्यतनि बागै जों वानसुगो चिनि सेरायरावनि बागै जों वानसुगो आबनि बागै बरो तिनि अजागा फुटबल रिनाय बरनो बुट रिनाय बरनो बादुकुं कगजांनाय रिनाय जाते चिनि सिमनानि सेरायरावबो बायचुं बुटिया हायकाय लवलीना बर्ग हाय सम चिनि सिमनानि गनो फरतों सचिन तेंडुलकर संबो आसे परे जागिया महेंद्र सिंह धोनी संग आसे परे जागिया सुनील छेत्री संग आसे डॉक्टर इंजीनियर या किंतु सारा भारतवर्षनि बरनो तिनि सिनिगो रोहित शर्मा चनो बुइजतनो सिनिगो तांगै सिनि कारण बो गोरों बिनिखानि स्किल दङ आं बिश्वास खायो कयतो खायो जे तिनि सिमनानि तिप्रासारनि बिसिंबो गोबांमा गोरों स्किल गोरों कगना गोरों थों गोरों फुटबल क्रिकेट खायथिखानि हाई जाम्प लं जाम्प अमहाय गोबांमा थों दानिबो तिनि सिमनानि बरबो कम मने खायासो चिनि सिमनानि बररो रिजार्भ थानिबो कमया गोबांमा सिंगार दं किन्तु बरनो प्रमोट खालामनानै करि जों रेडि दङ जेकुनु जरावो जोंनो फाइ साफायदि तामना तिनि और केसिओ बागै दङ आं अबनि सिगां 2018 जेफोर MLA ओंखा लुकुरगनि आशीर्वाद बाय आजराव आं सिमनानि गयजन जाबनाय किसाननि बागै केसिओ ड्राम सेट अकुपेट बायरिमान दं किन्तु तामुनो सिरियास करै नगतलांगै हायनो खिकलाजा सरखियै थामो जे बागमा मानिग का अमो हाय जाते तांतु जतन खारियै सामुं खालाय हाकाय तिनि किसामिसा फालंथुं जुदि जोंनि बागबारि बिसिंखै जों जुदि इनकामनि सोर्स अफ जों नुखा चिनि लुकुरक इनकाम खायतगो ओंखाय चिनिबो खाव शान्ति मानहाय जों चिनि सिमनादो तेबो बुइनि सिलाय जों सासाखाय फुनुथानि अबश्य नरनि लगि नांगौ नरनि जुबासु नांगौ नरनि थानसानि मारि नांगौ अ थानसानि मारि तखायनो जों बुबाग्रन तेबो साइतगो बुबाग्रा एक्चुअली सिमनानि बागै आसगवाना थाया तांगै कारण सिमनाव बमुदामुदि थानसानुगो बाबो बागै सिमनाव थाना नाया सब समय प्रॉब्लम के दिया साब्रुम बिलुनिया yang gonda तैसा प्रॉब्लम नुजाबो कारण आयंगो चिनि सिमनानि सिलाय तेबो करै गोबां गरीब अंशनि बरक तेबो गोबां चिनि सिमनाव बिसि कामि करिका जे कामि मेन रोड बाय कानेक्टेड करै किन्तु जों फाइनाय सालाव थाङै दङ गरम सराराव गंदा तैसाराव
जे कामिरगो माने नों 8-9 किलोमीटर हुइमै थांनाय नांनाय जा चिन्ता खानाय बियो 8-9 किलोमीटर हिमै बरफ बाजार खायो स्कुलाव थाङो कलेज थाङो तो अबहाय जागारावबो जों भिजिट खायनाय आङो रेडि खालायदों नर लुगै माने ससियेल मिडियानि बिसिंखि जों चिनि सिमनानो जों ग्राक मातनिनाय बुबागारनि जे वानसुमु आमनो जों मातनिनाय तिनि बेलायखेरो खासरांगो जे अजागाव जों अमहायके नर फायनायका नगर सामुं दंफानो जों फायनाय सालाबो जों जुदि तिप्रासानि बागै चिनि बोसाबोतै चिनि बुसुरगनि ककनो जों वानसुगै सामुं फ्लायखाखै जों थिनांगौ रबताहे माने बागजानाय बादेबो जों जुदि कोनो जबार फ्लायना नांखाखै जों अबশ্যই रेडि मातनाय जों चिनि बररक बेसिरभाग जों सार्थ फरमै थांखा निजिनि सिमै वानसुगो आं बयसुखा जे तंलांखा जे जानातां जाना जों थांसिनासै किन्तु नों तामो खायख्लां माखासे निनि ससाइटिनि बागै नों तामो खालामनानै दं निनि दफानि बागै निनि बोसाबोतै निनि बुसुब्रगनि बागै जों दिनै अमहाय वानसुगिया खुब कमनो वानसुगो चिनि तिप्रासाराव आबनि बागै जों दिनै अमहाय अबस्था खालायजा चिनि सोलाय अक्राराव चिनि थागुसं जुदि न आफ्रुट जों जे ताबुक सामुं खालाय दंमानि अमहायके बर आजराव खालायखाय जों दिनै आमसुक दुखु मांला खामो जों आमसुक कष्ट मांला खामो कारण जों नुगै दङ जों बुतिखे डिप्राइभ खायजागै दङ जों नुगै दङ बमहायके जों नरजागै दङ आं कायसा उदाहरण सावन थानाय 2-3 सप्ताह सिगां लामानि बेपार सिमनानि बागै हेजामारा साब डिभिजन अनलि कायसा लामासो सेंसन मोहनपुर जिरानिया पार कन्स्टिट्युएन्सि 15टा खाय सिलेक्ट नुयो जों खाय ताम अपारात फैना था जों वालायखा चीफ इंजिनियरनि नग आं डाइरेक्ट थांनि साका ताङै अमहाय नानि नां अमहाय हंके जों एसेम्बलियाव खरां पिसानाय पार्टियाव एखौ सरकाराव दंफानो जों सरकारनि बिरुद्धे कक्सन बागै रेडि बागै लगे लगेनो 6टाते सेंसन खालाय मारिका आबो ताबुक सामुं चलायनानै नाय दं नर नुनाय अमनो नंनि फान अब आनि फानया अबनो जनगणनि फान लुकुरंनि फान नरंनि अ फान फाइनाय साल तेबो क्राक गए जों तेबो क्राक खाय फाइटिं खायमान हायसि लिचिनि लाइ थांनाय आगिनि एमएलए रबा सा साराखबा आंबो तिनि बीजेपी नि एमएलए हेके सारा गया आं तिनि सीपीएम नि एमएलए हेके सारा गया तिनि तिप्रामथा बुबाग्रानि एमएलए गई जों तिनि खरां कदरखाय साइमान दङ कारण नोंआनो मन्त्री नारे गया आमो बायसिनि माथा बेथाया आनि तिप्रासारक आनो बुत रिनारक लामा काहाम तुई काहाम कारेन्ट माना नागानो आबोसि आनि नाहार बुंनायसै तिनि मक एस अ सिम्बल अफ लाभ नरकनो जे हामजागनि जों जे बर' मुंदां इएमबाय जे हामजागमानि मारिसै नि नरक थाखायनो हारि तिनि जे नरनो अर मानैरि मानि अबका हामजा जों अम नरनो रियाइबो जों गोबां मा जात्रि सेतेबो लामा सिसि रुडबो खालायनांगौ किन्तु हे हाया जों सुदु लामा स्कुल कारेन्ट दै डेभलपमेन्ट खायबा बेसिया जों लुकुरनो बखिसा याफारनि नांगौ माने हामजागमानि मारि हिसाबै अ हामजागमानि मारि नरनो जों तिनि रिनानि थाङै दं कक्ट कलक साजाका हायफानो पाइथागो कायसा किसिसा सिकोनसा काहिनी हाय आं जोंथ यूट्यूब नायो दाथ ससियेल मीडिया जुग नगो गोबां मा काहाम कक खनाय नरक ससियेल मीडिया जुगो नरक लुकुरनो सुबाय जों सिमि लुकुनो सुबाय तखै बुंया जों जतनो खरसाका मा सुबालायनाय कायसा साधु बिनि बक्तरो कायसा साधुनो फाइस सुबायो आं ससियल मीडिया लुगमाता जे गुरुदेव जों बाहायके सायमाननाय जे भगवान हेकबा नायखलाय तंना हेकबा ईश्वर जों जे खुलुमै तंमानि जों जे प्रे खालायबानि बजे चिनि प्रे खुमा ओइ जोंनो जे हामक्राय रिखा आबो जों बाहायके सायमाननाय हिनि सिङो साधुनता साधु अगनो साव जे नों जेफ्रु निनि खाव केबनो चुबानानि बागै निनि खाव चुक उंगे आचायो माने नों जेकुनो बरनो चुबानानि मुचुंखा हिनि नों वानसुका आमनो आफ्रोनो नों बाबैना हासरि जे ईश्वर भगवान ननो आशीर्वाद खाइ दं गायनि नों वानसु गिहि बगनो सावो अमहायनो जों जत्तो लुकुरब जों जुदि कोनो प्रब्लेम खालाय दंखाय जों बरनो चुबानानि बागै जों जेफोर खाव आचायो बुइसावया जेबो दिनै आंमरनो साका सुबादिदो हिनि
sini MLA mahaiga minister coba di hisab le coba amtiya nijini khawa sak no ma phainai je coba nani bagai ready gi ma phanya abo buisawi coba ma bai abo alada কিন্তু ন্যাচারালি যেদিন খাওয়া যেটুকু খাইয়ানো চুবানানি তেদিনই সামুং নিন্নু কুঙ্গ কাহাম কতাকত কোনো রোগ করে কোনো জঞ্জাল করে যেফুরুঙ্গ আফরুনো ঈশ্বরনো ভগবাননো আশীর্বাদ খাইयो নি বনো সাও কে আমা হাইখাইনো जों तेबो बिसगों सामुमा खाइनाय तिनिया अजागो दुल जात्रानि उपलक्षे चिनि ठेकजांनाय मानि सावै गोबां मासरायरक उस्रिंख अजागा एक्सिडेन्ट गै ताबु चिनि आमचानि सुशांत देवबर्मा बो मिया ट्रमा सेन्टर जिबियो कलाजा ताबु को कामगाय सिसा सुगियाखौ अबरनो जों मानायो जों चिनि माने बखरक सारिदिगे जों सब समय थेपाय मातो ताबु कक साइतंग थिंग नं बिसगा कयटा कल फाइतकना बबहाय अवस्था गै दंग bo jaga tamu problem ngi tong abo sini thani जों गोबां मा रिपोर्ट फाइदों जों बनो बनाय दङ गोबां मा रियां र आयं गन्दा तैसानि साब्रुमनि बिलुनियानि धर्मनगरनि हस्पिटालाव फाइजा सार जोंनो कि जानाय फाइदि जों गियासो सुबा फाइदि के जों अर दंफानो आं बर रहजा जिबियो बरक थाङै नाय दङ जुदि सुबानो नांखाय सुबाव जुदि थै नांखाय थैनि बेबस्था खालामनानै अमहायना अमहायके जों लुकरनो सुबाय दङ के सिमनानि जे कोनो बरक जोंनो जुदि फन खायखाय कल खायखाय अबশ্যই চিনি थानि जेसे फान दङ जों आसुक्तो जों सुबानानि बागै रेडि दङ जों ता थाखारि जे मन्त्रि एमएलए नि थाखाय तरजागै थानाय गोबां बरक जोंनो फन खायसाव सार नरबाय कक सानानै के कियो ता किरि दे ता लासिदि डाइरेक्ट कल खायदि डाइरेक्ट कोनो प्रॉब्लम करे जों सुबानानि बागै हमेशा रेडि दङ हायसि ताम किरि दङ बा निनि चुज खाय हजा नों बुट बुटाम सिनिया कोई रि हजा निनि आदमसि केबोया निजेरा हिनि निजिनि बरखिनि बोखा खुलगै जे कोनो कमप्लेन साहदि किन्तु कायसा रिक्वेस्ट हर हाफ अर्धेक मर्धेक खुन्टा थाखायसि गोबां बरक जोंनो खायनाय दङ माने बकक सिसारि सुमाया तामो सादि के कक सिसारि सुमाया के तामोबा आमतिरक ताखायदि नांखांके सामु नांखांके खायदि कल किन्तु नोंहायनो टाइम पास खायनायनि बागै जोंनो कल खायले डिस्टार्ब थाखायदि आमो सिमि अनुरोध दंनाय गामसुमं सिथं दिनै नरकनो अरमानै नरकबाय कक शेर मा खालायो बेलायखेनो खा खसांगो जे सिनि लुखरकबाय सिनि सिमनानि बरकरकबाय जों अमहायकै वासौ मालाय कक सानांगौ जों ते कायसा लास्टआव दंख जे गोबां मा बाक्सा एमनबो फुन फायो जे सार आंथ' गुबुननि पार्टिसो खायो ओमफ्राय नोंनानो सुबायदो नामा ओमफ्राय आरो निनि पार्टी आसल कगिया गोबाव आंखाय CPM सो खाय दङ नरबा नों सुबागला नों तामो प्रॉब्लेम सिनि सादि नों तामो कालार खायताव नों ताम पार्टी खायताव ता सादि निनि बुमुं सादि निनि समस्या सादि हायसि जे कोनो समस्या जेसा पार्टीनि बरफानखौ जों खालायनायनि बागै रेडि दङ ट्रान्सफार फानथों जे कोनो हस्पिटाल फान खालायथों जों किडनीनि प्रॉब्लेम फानथों थैनि प्रॉब्लेम फानथों जत जागावनो जों हेल्थ खालायनायनि बागै रेडि ते आबो हायनो डायलग सिमिया बोखाबायसे आबो खालायनायनि बागै रेडि के बाक्सा ट्रान्सफारनि बागै जमारि फैयो किन्तु साराया ककय के खनयाखै बुनियाखै सारो आबो नु किसा नागिरि दो आबो खाय साराया दिबा गुबुननि पार्टी खायो सारायाथ' आरो बस हायाबानो जों खालायनाय चिनि पार्टियाव फायाबानो जों खालायनाय तावानारि हिंसायनिके गामसिनो बोखाख्लगै सामु खायलायदि जत खरसा बाय खरसा हामजालायदि कोनो जागाव जों लामा खायनायनि दै खायनायनि एक संगे केबो खालायनाया मुख्यमंत्री फान खालायनाया किन्तु जों खाय खालायनायनि बागै रेडि दङ हायसि ताबुबो जेबन रमदे आयां गज पार इंगै खेंग्रा पारा फाइसिनि सुनील देवबर्मानि सब सबैनो आना कम माने जों ससियेल मिडियायाव फायखामानगोन बरिसिनाय सै वाक्ट आयं सिमिदे लामा जिनि पाराखै लामा करै माने खायनायफोरा तेताम सानाबा खायना मुसुङो सासानि सालानो साखातै वातै वारि सिमनापुरा दालाय रिसिना मुसुङो किन्तु आमते खेत सिस्टेम दंयब्लेना जेकुनु कायसा सिस्टेमेटिकली जों सामु खायनाय नांगौ तो बेखाय हमसुकै स्पिडकै डेभलपमेन्ट स्पिडआव सामु आं लाय थांनाय सानो जों नुयाखै चिनि बरम गोनां इएमबो आंसु बयस आन बाबु बाय बाक्साबो तो फानसे आनि सलाय खायसि गै दङ कारण बिनि एजुकेशन डिपार्टमेन्ट एमन सारा एडिसि
वाइसेन सारा दुनिया गुरै सामुखाय दङ के जों अबहाय बर' माखाखै जों डेभेलपमेन्ट नो गोसो समायनांबा कारण बिनि एजुकेशन जेरावनि शिक्षा सबसे इम्पोर्टेन्ट बर' सिसिनि भबिष्यत आमते हेके भगवान सुगिनो सामुखाय दङ हायसि गे जतन नंनि समय गोबां मानना हान बागै आनो नाकारजादि जतन काहाम क्रं दंबायदि थामसा दंबायदि बबाग्रानि दगि दंबायदि जतन हामबाय खुलुमबाय